लोगोफ्रा गासिबो मालाय बिमा बिफानिफ्राय मोजां मोजां गारि मोनजोब्बाय जायोलै बाबा जायो नों बेखौनो सालायथ' आं बुजायालै जेबो खिन्थु आंनो गाबोन फैसा नांगौ हेलौ लोगोफोर नैबे सावगारियाव नुनाय बिथां रामसिं गेटलाया दिनै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानानै थांबाय आरो बिथाङा गोबां मुंदांखामोन बर' सावथुन मुलुगनि बिथाङा सासे फावगिरिमोन थारैनो बिथाङा गावनि नाख्रेबजानाय बेमारजों जुजिनानै बिथाङा जिबायदि मोजां अबस्थायाव फैफिनदोंमोन नाथाय बिथाङा दिनै 6 बाजि रिंगासोआव बिथाङा दिनै बे बुहुमखौ नागारनानै अराय समनि थाखाय थांबाय बिथाङा आरो बिथांनि न'खरा जेन अराय सम गोजोन थानो हायो जों बयबो बिथांनि न'खरनि थाखाय जों इसोरनि आरज गाबनो थारैनो बिथाङा गोबां मुंदांखा फाव खुंगुरमोन बा फाव खालामगिरिमोन आरो बिथांनि गोबां मोजां मोजां मेथाइ खननायफोर दोङो vesला बिदि मिनिथावना भिडिअफोर दोङो दासिमहालागै जोङो नुबोबाय थायो थेंक इउ स' माच बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ हाजासे साबायखर होयो आरो लोगोसे अननानै जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे लाइक खालामनानै बेल आइकनखौ अल खालामनानै लागोन नोंथांमोनखौ गुरैयै खावलायदों आंनि चेनेलखौ गासैबो जेन साबस्क्राइब खालामनो नायनानैल' दा थां स' अननानै साबस्क्राइब खालामना होगोन थेंक इउ स' माच फर वाचिं गासैखौबो गुड नाइट